Mana jiwa tahu nih bagai semua di mana coba. Aja takuk tai bukuk songrok jotono koyo ang ekjon TSR সার্ভিস খাইও সেকেন্ড ব্যাটালিয়ন TSR হ্যাঁ কিন্তু আনি চেরাই ন যে তলাঙ্গই অপ্তু যে গঠনাংমানি তলাঙ্গই নাই আনি চেরাই তাবো সিরিয়াস কন্ডিশন অসলা তলাঙ্গই থাকা আনি চেরাই ন তলাঙ্গই থাঙ্গই অ্যাক্সিডেন্ট খাইই তাবো সিরিয়াস কন্ডিশন বা বাঞ্চিনো বাঞ্চিয়া আপতি অবস্থা একদম বখরগ চোট নাঙ্গই ইয়াথে বাই থাঙ্কা বিন বম তমবাই একদম থৈ পুরা মিক্স ইঙै থাঙ্কা ডাক্তার অপারেশন খাইমি আহনি সাবো ম আং বাইরে তলংনা বাই চেষ্টা খাইকা ओंखाय डाक्टर सावो ताई बायरे तलंग मालिया नंगबो बायरे तलंग बो कुन काम सुबलिया हनि सावो बो सेंसलेस से फाया ह बिनि ब्रेन से कास खालिया हम हाय एकदम बुइ थांगा ब्रेन डेड इन थांगा बिनि सेंसलेस से फाया गा डाक्टर सावो बिनि सेंस फाया हंगाय डाक्टर सावो ऑपरेशन खाइमानो हनै गा बर सावैनो आं तावसुक जरा तंखा तावसुक जरा आनि सेराय 3-4 दिन खा ह ताक पंजो कुनु या सेंसलेस फाया ताकबो किन्तु आनि सेराय कुन किसुं थांखाय बिनि एगेन्स्ट आं केस खलायनाय साबोन एगेन्स्ट जे ओसला आनि बुसाजोंनो तलां थानाय न तलां बेरायनाय नै तलां थांगा आनि बुसाजोंनो आनि बुसाजोंनो मुंखा कामा आनि बुसाजोंनो मुंखा एलिना देब्रमा ब आसानाफेल स्कुलाव पढिबो क्लास 9 न गाय अचलाना आं सिबिसिनिया नुबो नुगियाखौ कुन समय आं बरो नुगियाखौ अचलाना गाय माने ओ नों द सिबिसिनिया को हंगांके अचला बाय बोरै बंनि माने रिलेटिभ अबाहाय बरक दा ना सिनिलाय जाक दा न कायसा न बरक दा बति माने गाय अचला आं खना माने अचला ब ओ स्कुलाव न पढिफो ब क्लास 9 न आं चेराबो क्लास 9 न हे गाय ओ बिनि गार्जियन इंनाय उनका 15 बছর नि चेराय सिको आनि चेराय 15 बছর नि चेराय क्लास 9 पढिबो ब बाहाके बनो बाइक रिमांखा बाइक उनका 18 बছর ओंखायसे उनका सालुंगानि एलो इनिया 15 बছর नि चेराय ओंखाय ब सिटंया दा बुमा बुफा 15 बছর नि चेरायना बाहाके बाइक रुइ अपति गथना खाइमांखा आबनो ताकुकताय बुकुक जरब आं हाइन्दर गता अंबाय थु निजिनि बोसानो केबो बाइक गाड़ी तारदि 20 बছর काया हुइ बताबुक उफां सेराय थैनाय सिया किरनाय सिया लासिनाय सिया ब बुमा बुफानि कको खनाया ब ओंगा आ समयो बुमा बुफा खासिना नांगौ निजिनि बोसानो बुजिना नांगौ निजिनि बोसा ब समय बुजिया आप्रो बुमा बुफा सं निजिनो बोसानो बुजिवै बाइक गाड़ी रेडी ताकुक सं आं हाय आनि गथनाव ताकलाय थुं ताकुक ताय बुकुक सं खूब बोसा दुखना खा आनि बोसानि मोनो आनि बोसा कुनु किसुंका अंकाय आबोन एगम सांग हियो जां केस खानाय बिनि बुमा ताइसा साव आनि बोसाजो रिङै तलां थांपो आनि बोसाजो लारा सारां खावो बोसा खापो आं फुटु नरंग रि रहनाय आनि थानि जतो भिडियो क्यामेरा दंगो मोबाइल ब जतनो आनि रेकर्डिं दंगो परमान बर्ग बा फुंनाय आं थानि जतो परमान दंगो गनरग एमने आबोनि परे गतनानि परे वो इको आनि परमान ओ मोबाइल जतन परमान दंगो आवा आनि सेरानि यागो तंगो द मोबाइल आइफोन मोबाइल निन साजोंनि मोबाइल ताबना आनि बुसाजोंनि मोबाइल ओ मोबाइल आं तुरु हाबानि फाजा आ चलासि बोरैनो रिङै तलाङै थांगा आदिनो आमहाय गतनाता आ चलासे आन बुसाजोंनो रिङै तलां थांगो आमहाय गतना बुमाखौ सावो बुसा बोरैसि कल खायने आमके बिनि बुमाखाय आनि बुसाजोंसे बुसलानो कल खायै रिङै तलां थांगोनि सावो इको अरो जतनो आनि रेकर्डिं दङ साबो रिङै तलां साबो तलांया ताबो नरक अबनो गतनानि परे ओ अंको नरक बरंनि गार्जियन दग बिनमा बाबु संबाय न दारा सिदां मालाय कके सालायका ताब सुजरा ओ चलानि दिगिरब न कके साका बाय कक सालायका बिनमा बाबु संबाय कक सालायका चलानि गार्जियन बायता बं गार्जियन बे ताब सुजरा कुनु कक सालायको आनि बुसाजोंनि बास आं पाइलेया बा बानजोनो पाजिया बन मानसि आं इगा बरब कुनु काम हाया फाइसिन फैया नाय फैया हे गाय नक माने ताबुक नरक आसा जे निनि नसाजोनो नरक आसा करि गांके
কোন মুসাং থাকা হাঙ্কে nini bini against the noro ki police case or dina bo wan sujak da abo wan sujang bini against case khajai an busa je kun kisung thangang gagai tap suk jora an busa je ekdom serious condition no ba banchi no banchi ya hambai